सेरजा बानायनाय सेरजाखौ मारै बानायनांगौ बेखौ बानायनायनि मोनसे मावबादा लादों सानबानि हाबाफारि लानानै जोंनि मानसिफ्रा सेरजा दामनाय बा सिफुं बानायनाय बेफोरखौ रोंला आरो खाम बानायनायफोरखौबो रोंबोला सिगाङाव सासे गुरुजों सोलोंनानै जों रोंनायखिनिखौ जि हायो जोङो इयुन जोलैनो फोरोंलांनो थांखि लानानै मावबादाखौ लानाय जादों। बेनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा माने सानबानि गेजेराव जोबोद मोजां माने आवगायदों दाननाया गासिबो सेरजानि महरखौ दाननो हाजोब्बाय माने बाख्नायनांगोन सानबानि गेजेराव बिसोर बिदि रोंनायखौ आरो इयुनाव आरो मोजांसिनै खालामलांनो हाबावगोन होननानै आं आसा खालामो। दा सानब्रै जाफैबाय। बेनो नामा नों बानायनाया? औ बेनो। दामखायोमोन नामा सिगाङाव? सेरजाखौबो दामो ओमफ्राय खाम दामो सिफुं एसे दामो। आं बेखौ सानथाम जाबाय दिनैजों सिगाङावथ' खनसेबो खालामनाय जायाखैमोन बेखिनिखौ लानानैथ' एसे मोजां मोनदों रोंनाय बायदि मोनदों। सेरजाबो दामो सिफुंबो दामो खामबो दामो। सेरजा दानफेरबायमोन? सेरजा दानफेराखै एबार फार्स्ट। दाननो हाना माबायदि मोनखो? मोजां मोनबाय गोजोननाय मोन्दों सोलोंनो गोसोखां। सानथाम जाफैबाय आङो एसे उनाव फैदों एग्जाम जोबनानै बिदि जाबाय आरो ओमफ्राय बेखौहाय एसे खामानि दंबावो आरो बेयाव गोजोननाय मोन्दों माने एसे सिगांफ्राय बिदि मावनायनि सुबिदा फैथ'वाखैमोन नालाय देग्लायसो बिदि फार्स्ट टाइम मोजां मोन्दों एसे हानाय बायदिबो मोन्दों आरोखि गोसोखौ बानायलांबाय थाबावगोन आरोखि बिदिनो साबसिननि सायाव साबसिन नाजाबाय थागोन उनावबो थालांनांगोन नालाय इयो जोंनि बर'फोरनि थाखाय हारिनि थाखाय औ जोंनि ग्रुपआवबो फोरोंनोसै आरो जोंबो बानायनानै दोननो नाजानोसै।